Hello लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम बेक टू माय चैनल एंड वेलकाम बेक टू अनदर व्लॉग ओमफ्राय आं दा दंफैयो जोंनि गामिनि फिल्डआव आरो माने गाबोन सरस्वती फुजा नालाय ओमफ्राय बे सरस्वती फुजानि नामाव माने जाय गामिनि एलपी स्कुलाव फरायग्रा गथ'साफोर बिसोरनि थाखाय बिसोरखौ माने खेला होयो आरोना सरस्वती फुजानि नामाव ओमफ्राय दा बेखौनो नायनो फैदों आङो मा खेला होयो जोंनि गामियाव माने सरस्वती फुजानि नामाव नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै जागासिनो एम्बु बारनाय 15 मिटार दं नैबाव 15 मिटार बारहोगोन आरो बारा आस्ते हाबायबोथ' अ जेक्सन सेकेन्ड ओमफ्राय नैबेयो दा थाखो 3 थाखो 4 थाखो 5नि बिजियाव खुन्दुं सोनाय खेला जासिगोनलाय ओमफ्राय नै सियाराव दोनदों आरो बिजिखौ बेलाय बेयाव लासै सुदु दे नै हादै खेला जासिगोन उन्दैफ्रा बेलाय लाइन थाजोब्बाय बेबायदि आरोना ट्राइ नायग्रोदों दा जाथ्रायाखै Давай, rumah ini berhayal dulu deh. Hey, ha. Này lên ba đó, lên truy bài. Lên ba đó, lên cứ bảo hai xuống năm go. Lên đeo xuống năm go. Ha. Đây. Ha. Đây. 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 Ha. Đây. Đây. Ha. Đây. Đây. Ha. Ha. Đây. Ha. Đây. Ha. Đây. Ha. Sampai lu say. Đây. Đây. Ha. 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 First second bisa dengan first and second guna lagi mabe ya. Try sa. Saling kita nak start sekali. Ha. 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 Dei. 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 Ha. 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 Dei. Ha. Dei. Ha. Dei. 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 Ha. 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 Dei. Ha. Dei. Ha. Ebar nak takut ham, takut beri takut badi share lain yang jauh seperti ni. Selina. kosong. Senanik kami kerja. Tunggu sana dia, tunggu sana.
ทำลูซี่ว่ะสวัสดีRungina fast. Onu second. Dalamnya jagan undi pun ikut aku, takut ini sesuatu yang kembali dengan jagan tu, makan ada. Fast second, fast second sampai. Yang mana? Boleh dia ada. Ada. Jangan mimpi macam ada.